Hey, good morning guys. नै दिनै मर्निंखौ लाल साजों थार सोमलिजों जागायजेननोसै आरो बेनिफ्रायनो स्टार्ट खालामसै बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। बाबुआ नै स्कुल थांनो ओंखारलायबाय खानाय खानगासिनो। दे फैद' टाइमा जाबाय माम्बार। बाय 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 दे। थांदो। Okay. Bye. Guys, बाबुआ नै स्कुलनिफ्राय फैबाय ओमफ्राय दा बाबुनि हाथाइखौ सेपाइना होनो नागिरदों आरो ना आङो। बाबुनि हाथाइ सिफायना होनोसै आं। अबे मोनसेया? नै इयो। बायाखैलै मावाखै माथो। र' Ada g'bay. Kira jangan terli. Benar, deh boy. Nah, jisung pun ni. Orang benar. Bukan sangat nak. Feeding, crack kan lagi. Narla bukan sih. Feeding mana? Rizana thaga nungi hati ya. Hati perkuasa. No, betul nung hati biji borna nih ulah. Oh. Jadi hambat deh. Nah. Ini tuh isu gue baca baca. Ding, kita mampat bener siang. Kau terbeli di. No, izin deh. Itu gue mana kau siang. Halo, mau berjalan dong? Kau. No. Kumbra jauh. Ayo, hadam syatar. Hinlay. Nah, ada. Saga bay. Roro, abang ini kena. Berai baru tap kili dengan. Hendak. Berai baru tap kili dengan nani upma kar korte. Deh, kur deh. Thada. Tap kili singling nak kuga suijak. 3 hours later. नै जोंहा दिनै खुमब्राजों दाउ जानोसै दाउखौ हमथ'वाखै आरो खुमब्राखौ हाना लाग्रोनोसै ओरैजाय लेखा फोरोंगासिनो बिबथैया बोरो बाबुआ नुवाखै माथो हाय एभरिवान बेरि नांना मोजाङै फराय आबै ओरै फै खुमब्राखौ हाना लाग्रोनोसै आङो नै जोंहाना दाउआ बेखौ जानोसै दिनै हमना मोनबाय दाउजों खुमब्रा बेसेरा जाजासिगोन नोङो दिनै ना मैगं खाग्रोनि नै गाइस खुमब्राखौ हाखांना लाबाय आं बरियानो गथा सादों आरोना नै बिदि ना गुमा She or his? जालांबाय Say deh. His Name is Sangsuma. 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 Sangsuma itu SANSUMA. Sangsuma. Master pun. Tahu sama dengan tahu. Nah. Roh, sugunan daw.
दाउआ फिसाथारनै आधा केजि सावनोसै सावखांबाय नै गोदानोसै नै गोदाखांबाय नै दाउआ नै गाइस दाउआ जि एसे ओंखारबाय माथो दाउआ हो बिराद एसे ओंखारखाबाय नै फुवा बेसे जागौमोनथाय ना नै खुमब्राया कुकारावसो संगोन आरो आंना बोराया जानना लाबाय नै बरियानो उइ लेखा फरायखांबाय बोरायनि खुमब्राजों दाउ संनायखौ गोथाव मोनजाथारो ओंखायनो आं संनो होदों आरो बे कुकाराव जि बरिया आरो सङो आरोना नै एवथ्रमबाय दं आरोना बेदरखौ गाइस नै एवथ्रमनाया जाबाय आरोना मस्ला मस्लि होना लाजोबखाबाय ना मस्ला मस्लि होना लाजोबखाबाय दा खुमब्राखौ हरनोसै जब्बनो बुरजाद्राय जाया खुमब्राया कुकारा जोंना थेक्लाक्ला जाबायलै दा दसेनो बरगोन माने मोनबा मोनबा सारायाव बोरै एरगोन दा मिक्सार बायदि ओरै ओरैसो माबानांगौलायनो आरो जांख्रां कुकारखौ माबानानै साम'जोंसो एरनांसिगोन जासिगोन दे दानो एरगोन दे गाइस माबा मा होनो कुकारनिफ्राय सारायाव हानख्लायबाय आरो नै साराय गोदानाव संबायलै वाव नै खुमब्राजों बाबु साराय गोदाना जोंना गोथाव मोनथारदों माथो साराय गोदान ना गोथाव नुदोंथारो माने साराय गोदानाव मोजां नुवाखै साराय गोदानाव संनोसो बिखानायानो साराय गोदानखौ बेखौ जोङो बिराद खस्थ'यै हुख'दों आरोना गाइस हुख'नायखौ खोन्थायासै अफ्रिथ' सोमखांबाय सोमनानै थिगसे हुबाय हुनानै ओमफ्रायो थिगसे मा होनो बेखौ दै फुदुंबाय थादों आरोना ओमफ्राय नै फाइनेलि संजाबाय आरो मा होनो हाइजें बिलाइ बिराद मोदोमनायखौ गोथाव मोनथारो ना मोदोमनाया बिराद गोथाव जायो सबाइ ओंख्रिजोंथ' बिराद बेस्ट खालाय बेयो सबाइ ओंख्रिखौ बुंनो नाङा सबाइ ओंख्रियाव दाखिनिबो दंमोन ना जोंना दाखिनि दंथ' नै धाकनियाबो नै धाकनियाबो बरिया जाबाय नै गाइस मोनबाय खांबाय आरोना ओंख्रिखौ बरियानो वाव खुमब्राजों दाउ ओंख्रिखौ हायखांजोब्बाय आरोना खुमब्राजों दाउखौ जानोसै जोंहा गासिबो रेडि खालामजोब्बाय खुरनानै नै ओंख्रिखौबो हायखांजोब्बाय आरोना ओंखाम जानोसै जोंहा दे जादो बाबु गाइस फाइनेलि जाखांबाय लोंखांबाय गासिबो पुरा साफा खालामखांबाय जाखांनानै ओमफ्राय नै दा जोङो दसे जिरायबाय रायलायबाय आरो ओमफ्राय दा जों उन्दुनो हाबबाय आरो रुमाव सासेया ओमफ्राय दा जोङो उन्दुनो हाबबाय आरो रुमाव बाबुआ नै मबाइल नायनाय उन्दुना दङ दा जों उन्दुनोसै आरोना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गाइस नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय बाय गुड नाइट होनलाय बाय बाय